सेवजानो गिनानै आं दासिम बे केमिकेल हासारखौ बाहायनाय जाथ'वाखै। प्लेनिफलिया होननानै बे आं दा गायफैनायखौ आं एसे मोनथिदों आरोना। बेवहाय माने आबादारिफोरखौ फोरोंनो बे थांखिजों आङो आबादफोरखौ मावनाय जायो। दा जेरैहाय भेनिला मावदों आरो ड्रेगनबो आङो मावबाय थादों। लोगोसे आङो चक्लेट दंफां बा कक'वा दंफांखौबो फुलिखौबो आङो गायबाय आरो बेजों लोगोसे आभकाड' फिथाइनि फुलिबो आङो गासै 300सो फुलि बा 300सो बिफां आं गायनाय जाबाय। दब्लायसे हायावनो लाख लाख रां आरजिनो हायो मोनसे आबाद, जाय आबादा भेनिला मुङै मोनथियो। आङो दंफैयो उदालगुरि हालामाव थानाय मोनसे गामियाव। आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन। बे जाबाय उदालगुरि जिल्लायाव नि सासे आबादारि, जाखांफुनाय आबादारि। बिथाङा गायनाय बियो जाबाय भेनिला। भेनिला जाय फिथाइनि बेसेना केजिसेयाव 3 निफ्राय 10 रोजा गोथां बा 15-20 रोजासो जायो आरो जेब्ला गोरान जायो अब्ला बिनि बेसेना केजिसेयाव जायो 20 निफ्राय 30 रोजानि गेजेराव। बे जाबाय भेनिला, जायनि गेजेरजों जायखौ केक बानायनाय बा आइसक्रिम बानायनायनि मोदोमनाय बा फ्लेभार हिसाबै बेखौ बाहायो। बेयो जाबाय भेनिला। दा आसामावनो गोबां बायदि बायदि फ्लेभारखौ जायो। थिग बेबायदिनो चक्लेट आरो बायदि बायदि फ्लेभारनि अनगायैबो नैबे फ्लेभार, जाय फ्लेभारनि मोदोमनाया मोनसे आलादा रोखोम आरो मोनसे मोजां रोखोम, बे जाबाय भेनिला। जाय फ्लेभारनि दामा रोजा रोजा बा लाख लाख रां केजिसेनि फ्लेभार, 1 केजि फ्लेभारनि दामा लाख लाख रां। बे समाव आं मिथिनानै लागोन जे सासे आंनि खाथियावनो आबादारि, जाय आबादारिया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिथां सासे आबादारि। आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन। बिथाङानो जाबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सासे आबादारि। आं बिथांनिफ्राय मुं आरो थंखौ आं गिबियाव मिथिनो नाजागोन। नोंथांनि मुं आरो थंखौ आं गिबियाव मिथिनो नाजागोन। खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि रसिलाल नार्जारी। आङो उदालगुरिनि सानजाहा थानाय बाहेनिगाव एरियानि पुरनि हाफा गामिनि थागिबि। जिथु नोंथांखौ नुदों जे गोबां बेयाव माखासे दब्लायसे हायाव भेनिला खेथि नोंथाङा आबाद मावदों, नोंथांनि एक्सपिरियेन्सआ माबायदि? भेनिला खेथिखौ आं मावनाया गोदानसो। गोदान हिसाबै बेखौ आङो दा माने सोलोंबाय थादों आरो मावनो बहुद मोजां मोनदों। आरो मावबाय थादों आरो मोजां बेसेन मोनगोन होननानै, माने गोबां इनकाम मोनगोन होननानै आसाबो खालामदों। लोगोसे आङो गामिनि बा ओनसोलनि माने रायजो राजाखौ माने सोलोंथों होननानै बा फोरोंनो होननानै आं बे आबादखौ लाबोदों। जिहेतु आङो फोरोंगिरि खामानि मावो। फोरोंगिरिनि दरमाहाजोंनो आंहा न'खरा सोलिखायो। दा आङो बेखौहाय माने फोरोंगिरि मावनायजों लोगोसे माखासे माने एसे बेसेन गोसा आरो माखासे एसे बेवहाय गैबाङै गुबुन जायगानि एसे गोमोथाव आबादफोरखौ लाबोनानै बेवहाय माने आबादारिफोरखौ फोरोंनो
बे थांखिजों आङो आबादफोरखौ मावनाय जायो। दा जेरैहाय भेनिला मावदों आरो ड्रेगनबो आङो मावबाय थादों। लोगोसे आङो चक्लेट दंफां बा कक'वा दंफांखौबो फुलिखौबो आङो गायबाय आरो बेजों लोगोसे आभकाड' फिथाइनि फुलिबो आङो गायबाय आरो बेबायदिनो लाल चन्दन बगा चन्दनबो आं माखासे गायबाय आरो बेजों लोगोसे आङो मा होनगोन आगर दंफां फुलिखौबो देग्लाय आं गायनो होननानै आखायाव लादों आरो। जिहेतु नोंथांखौ बेयाव नुदों जितु भेनेला बेयो माबायदि बेयो भेराइटिस मा भेराइटिसनि भेनेला आरो बियो नोंथाङा बेसे बुरजा बेसेबां बिबांनि भेनेलाखौ गायदों? भेनिलानि भेराइटिखौ आङो सोंनानै लादोंबाबो माने गोसोआव थाजोबासै आरोना। बेहाबो माबा दङ मा होनो जोलैया बेलेग बेलेग दङ बेहाबो। दा प्लेनिफलिया होननानै बे आं दा गायफैनायखौ आं एसे मोनथिदों आरोना। प्लेनिफलिया होननानै आरो माबा आं गायनायखौ ओमफ्राय आरो गुबुन गुबुन माबा मादागास्कार माबा माबि जोलै दंबावोनो आं दा बेखौ मोनथ'वाखै बेखौ। बेसे बुरजा गायदों? आं दा माने नैबेवहाय एसे माने गायजेननाय हिसाबै बियो बोसोरसेनि एसे बारबाय बियो। बेनिफ्राय माखासे गय बिफाङाव गय दिखुरायाव गायनाय जादों आरो माखासेखौ गुबुन गुबुन दंफां जेरै जलफि दंफां लिसु दंफां बेफोराव गुदियाव गायनानै होनाय जादों। गासै 300सो फुलि बा 300सो बिफां आं गायनाय जाबाय आरो आं आसा खालामदों माने 2 बोसोरनि उनावहाय आङो फिथाइ फाननो मोनगोन होननानै आं आसा खालामदों। जिहेतु बेयाव गायनायनि प्रसेसिंफोर जितु माबोरै गायो? गायनाय हिसाबै बियो जोबोद सिम्पुल माने सादा सिदा थार बिनि गायनाया माने गुबुन खेथिफोर बादि हालुं मैलुं माने बेहाय हासार बेहाय जगार नांलाया सिगांखिनियाव जोङो बेखौ गुबुन गुबुन सिस्टेमाव गायनो हायो। जेरैहाय बेबायदि नेट खोंनानै नेट सिङावहाय लारि लारि बिदि रेक बानायनानै माने गायजायो। बेबायदि बाहाय बास्केट बनानै बे बास्केटआवबो बेनो गायजायो बेखौ गायजायो आरो बेखौ ओरै आलि गोलाव एसे बानायनानैबो बेवहाय गायजायो। बेवहाय माने बिलाइ बायदिसिना दंफांनि बिलाइ सेवनाय आरो थालिर दंफां सेवनाय बा गय बिलाइ सेवनाय आरो दंफां थुख्रा बा दंफां खान्दा खुन्दा बा दंफां मुरा सेवनाय बेफोर गुन्द्रा गुन्द्रि आरो लोगोसे मा होनगोन नारिखल फिथाइनि बिगुर मा होनो बेखौ कक'पिट बे कक'पिटफोरखौ होनानै बेखौ गायजायो। बेखौ माने गोथौ जावनानै गायनो नाङा सायावनो गायनांगौ हानि सायावनो गायनांगौ। गुबुन गुबुन आबादारिफोरखौ नुनो मोनदों जे बिथांमोनहा हायावनो फबा माने बे बायदि मैया सेवनाय मानाय हासारफोरखौ खोबनानैनो बेखौ गायनाय जायो। दा बे गायनायाव जोङो हासार हिसाबै सासे आबादारिया बुंहरदों माने बिथाङा माने केमिकेल हासारबो एसे होदों होननानै खोनानो मोनदों। नाथाय आङो दासिम माने सेवजानो गिनानै आं दासिम बे केमिकेल हासारखौ बाहायनाय जाथ'वाखै। जिहेतु गोबां दिनैनि दिनाव एम्फौ एनलाफ्राबो गोबां बारानिफ्राय बारा जाबाय बेयाव होबथानायनि राहाफोरा माबायदि? नंगौ जे जायखिजाया आबादावनो जोबोद हेंथाया बा बेमार आजारा नुजाथियो आबादारिफोरखौ बिराद माने लकसान खालामना होयो। दा थिग बेहाबो जे बेमार गोबां दं बे बेमारखौ जोङो दासिमबो बा आं मोनथिजोबाखै दाबो आं दासो सोलोंहांनाय हिसाबै थेवबो दा नुनो मोनदों बिनि बे बिजौफोरखौ बिजौआव माने एम्फौ जायो। बिजौखौ एम्फौ जाबाथाय बियो बारायनो हाया मानलानो हाया जिहेथु बेन्दोंसोथ' बियो माने बिनि थाखाय एसेबाबो मुलि सारनांगोन होननानै आं सानदों आरो आंबो एम्फौ थैनायनि एसे माने मोनसे नोरोम जिथुनाखि मुलि एम्फौ थैनायनि बेखौ सारनांगोन होननानै आं सानदों आरो बेनिफ्राय बियो
दै बारा मोनोबा अखा बारा मोनोबा बियो सेवग्रा बेबहार दं बियो आरो जानला मोनला केमिकेलखौथ' सारजाया बियो सेवग्लाबलाजोबो आरो बेनिफ्राय बे माने माब्लाबा बबेबा बोथोराव बांद्राय अखाबा सेवनो नागिरो दा बिनि थाखायबो बे ब्लाइटनि माखासे फांगासनि एकदम गोबाहै बहाय सारनांगोन होननानै आं सानदों आरो बेवहाय। गोजोननाय थाबाय थारैनो जों मिथिगौ दिनैनि दिनाव गोबां माखासे आबादारिफोरा फ्राय आबादखौसो गोसो होनाय नुसै जायनि जाहोनाव लाख लाख रां बा गोबां गावसुंथानि थाखाय गावखौ सुंथाना लानो हादों लोगोसे न'खर दानो हादों। थिग बेबायदिनो दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बिथां रसिलाल नार्जारि बिथाङाबो माखासे आबाद मावनानै गावखौ सुंथानो नाजानाय थारैनो नुनो मोनदों।